Goजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आंनि बे बड' निउसखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय थाबैनो साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय। गोजोन फुंबिलियाव खौरां मोनबाय थानो। बेबायदिबा गाहाय खौरांखौ खोनासंलांदों। उदालगुरि जिल्लानि टंला नोगोरनि एमइ र'डआव मोनसे दखान गला आरो बोखारनाय अभियान लादों। उदालगुरि जिल्लानि टंला नोगोरनि एमइ र'डआव मोनसे गला बोखारनाय अभियान लादों। टंलानि मिउनिसिपाल पदआ मंगलदै आरो गोरोझारनि लामा थांनाय आयेननि बेरेखा दखान गला लुनायखौ सेफायना होदों। बाक्सा सिमलानि 15 बोसोर बैसोनि सानै उन्दै गथ'साखौ जाहोन मिथियालासेनो सिमला पुलिसआ हमना लांदों। 15 बोसोर बैसोनि सानै गथ'साखौ सिमला पुलिसआ हरखाबै 11 रिंगायाव जेबो जाहोन मिथियालासेनो हमना लांदों। मनिननि फिसाज्ला आरो अजितनि फिसाज्ला गेरेमसा आरो जामिन सानैखौ पुलिसआ हमनानै लांदों। चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय सें नं सामुदैसा गामिनि थागिबि रिमल मुसाहारिया इन्डियान आर्मिनि गुलिजों फेंदायाव गुलि नांजादों। 2004 मायथाइनि 30 नबेम्बर खालि चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय सें नं सामुदैसा गामिनि थागिबि रिमल मुसाहारिया इन्डियान आर्मिनि गुलिजों फेंदायाव गुलि नांजादों। इन्डियान आर्मिनि गुलि नांजानानै गोलाव समनि थाखाय रिमल मुसाहारिया नोरजिया जानानै दङ। भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालामनो हागोन। लोगोसे लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय। एसेनोसै।